Ini होबायना मिक्स खालामनानै लायनोसै आरोना साइज नुखाबाय लोगोफोर आङो कमेन्टआवबो जेबो लिरनानै हरा रिप्लायबो ओमफ्राय मोजां मोनदोंबाथाय कमेन्ट मोजां बानायनानै खिन्थिगोन आरोना इयो गोखैल' जाबाय स्पाइसि जासिगोन पुरा स्पाइसि ओमफ्राय एबार नेक्स्ट टाइमनिखौ आं गोदै गोखै गथ'फ्राबो जि गोथाव मोनगोन ओमफ्राय रुटिफोरजोंबो जानो नेक्स्ट टाइमाव आरोना ओमफ्राय लोगोफोर सुखांखाबाय दे लोगोफोर इखो ओमफ्राय सान्दुङाव आं इदिनो गथा गथायैसो दसे फोराननोसै आरोना ओमफ्राय दायो इखो सान्दुङाव फोरानला दे लोगोफोर डाइरेक्ट बानायनोसै आङो इखो सुखाबाय खोरिनायसो दे लोगोफोर थाइजौआ खोरिजोबथारबाय न'निया ओंखायनो खालामनानै दोननोसै इसे ओमफ्राय नै बानलुआबो सुखानायखा इसे फोरानसै दैया राननाय बायदि आरोना गथायैनो फोरानगोन दे लोगोफोर इखौनो सान्दुङाव इसे नैहाय दोनसै बिदि फोरानबाय नैखो जिरा ओमफ्राय रानदुनिखौ आइया सुनानै फोरानखाबाय नै आसारावबो होनो ओमफ्राय न'आवबो बिदिनो सुनानै फोरानखायो नालाय लोगोफोरनो दायो आसाराव होनोसै ओमफ्राय नैथिं गय फोरानबाय दं लोगोफोर नायद' नै गय फोरानदो नैथिं नै गय माखा लोगोफोर मा होनो थाइजौआ खोरना जोबलांजोबनोसैमोन ना ओंखायनो दिनै इसे बानायनानै दोननोसै सानदों आङो ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो नागिरबाय आङो नायदो लोगोफोर आसारखौथ' बिराद बेलेग मडेलनि बानाय जायो ओमफ्राय दिनै आं एसे जेनेबा सान्दुङाव होला आरोना गथायैनो सुनानै फोरानखाबाय डाइरेक्ट बेखौ बानायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर दे आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नै लोगोफोर मैथाजों अमाजों गोदौबाय आंना नै संगासिनो दं नै नैथिं नै सासेया मा खामानि मावनो फैदो नै फैया जोंनाव ओरैनोबा फैया आसोला दिनै फैदो नै 11ता जाबाय नैथिं आइ ओंखाम जाबाय दं नैथिं रजे नैनो सिखा लामा ओंखारदो बिराद दुस्त' लोगोफोर सान्दुं गोसाया एखे दैखरावल' खारखायो नै गस्लायानो खैथा गानहोयो खैथा फुबाय थायो नोंलाय दुस्त'आ फै इयाव मानो थांदो मिथाइ लानानै खारदो बुजानो गिदोंलै लोगोफोर दैखरावल' थाङो दैखरावल' गिदों आंजों बुजानायखाय खारदो नै दुस्त' सिखा लाग्रा आदै आंहासो नांजाबनाय सिखाखौ लाना खारदोंमोन बोरै मा दुस्त' जोगोनार बिजौ सायनो नागिरदों गय माखा जोंना गस्ला गानहोनो हाया इखो दुस्त' गाननो नागिराखै दुस्त'थार अख्रासो फिनबा नुसोसै आरो नोंखौ र' हा लोगोफोरसो साहा फुदुंदो साहा लोंग्रोनोसै आन्थि फैदो बिस्कुट लोगोफोर आंबो लोंसै साहायानै आंहा नै इदि कापावसो लोंनो मोजां मोनथारो हटेलफोरावबो होयोना हटेल लाइन दाम खमि गोदोनि दखानफोराव होयोमोन ना लोगोफोर दाबो होयो मोजां मोनथारो आंहा नै काटिं चाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय बिराद खामानि दं लोगोफोर सान्दुं गोसाथार जोगोनार बिजौ सायनांगौ जोगोनार बिजौ सायनायावथ' जि टाइम लायोना
Ini लोगोफोर जोगोनार बिजौआ सायखांबाय एबार सुनोसै ओमफ्राय एवनोसै आं माबा नांगौ लोगोफोर आंना जोगोनार बिजौआ मोनबाय दे जाबाय ओमफ्राय गोथाव जाथारगोन नै लोगोफोर एबार लेस्रि भेन्दि आलु फाजा एवगासिनो दं एसे ओंखाम हालदै एसे होनोबा ini gelas buk'ग्राखौसो माबा भाजाया मोनबाय दे लोगोफोर नै दहाय थाइजौ सुनानै फोराननाया इखो आइया हाना होबाय आरोना नैबायदि फिसा फिसा मोजां हाबाय नै थाइजौआनो एबार अन्थाइ गोलैनानै दुखु मोनजोबनाय नै बिराद सोरिबाय एबार बिराद लस जाबाय थानाय नंला एबार गोमोन मोनजानाय नंलानो लोगोफोर इदि हानानै लाबाय ओमफ्राय हालदै होनोसै दे आङो लोगोफोरनि हालदै होनानै मिक्स खालामनानै सान्दुङाव दसेनोसो होआबाबो जासिगौमोन आरोना ओमफ्राय आं थेबाबो दसेनोसै सानानो गैखाला 12था बारखाबाय 1थायानो जाखाबाय दसे होनोसै ओरैनो माबायाव सान्दुङाव संख्रि होथ'ला दे लोगोफोर दसेल' होगोन सान्दुं गोसानिलाय सान्दुङा जि गोसा लोगोफोर सान्दुङा नायलाय नै लोगोफोर इयाव आंहा दालि सम्बार होलायनोसै एबार नै पासफुरन एसे बानलु थाइसे पियास मैथ्रु दालि सम्बार नै माबाखौ होगोन नोरसिंखौ नै लोगोफोर हिमालयनि ओंखाम जाबाय मालाय नै आयु मा जादों नोङो मैद्रु नै जोगोनार बिजौ लेस्रि भाजा मैद्रु बिराद गोथाव मोनहैयो नै दिनै जागासिनो मालाय नै जाखांसै मा गारदो जाफिनबावबाय होननानै কি সবজি আন্টি আন্টি এই তো লেসরা আলু ভাজি তারপরে রাঙালাওর শাক আর ডালি আর মেস্টা টেঙা বাথন আর থাই বেগুন ভাজি আর গাহরি খাওয়া নাই গাহরি না খাই কিয়
আগতে খাইছিল বোলে जेबो जायो लोगोफोर मा होनो अमा जाया दाउ जाया नाखौबो फिथिख्रिखौसो जायो इना ओइ नोंलाय मा जायो गासिखौबो जायो ताई सब खाय ओइ भात दिउ सब लोगोफोर नै आं आसाराव मा मस्ला होगोन आरोना नै तेजपातखौ गांसे होनसै आं नै फांखाजों नै बिलायलायबावबायसो ओमफ्राय नै दुन्दिया बेगर नै पासफुरन ओमफ्राय नै बेसर ओमफ्राय नैयाव जिरा ओमफ्राय मोनसेया माबा आरोना जिराजों रान्दनिजों मिक्स दं दे इयाव लोगोफोर रान्दनि मस्ला ओमफ्राय एसे एवनानै लागोन आं ओमफ्राय बानलुआ नैथिं गोरान नङा आरोना इयो गोमोन एसे फोरानदबनानै लाबाय आं तेजपातआ बिरलांबावबायसो इयो नैयो बानलुआ एसे फोरानदबनानै लानानै हानानै लाखाबाय सुखानानै आराम फोरानखाबाय ओमफ्राय थाइजौआबो नै बारा फोराननाङा दे लोगोफोर फोरानबा मोजांसो जाया नै बेबायदि फिसा फिसा आराम गोलाव गोलाव हाबाय बोखांबाय आं नै फोराननायनिफ्राय बारा फोरानाखै ओरैनो 2 घन्टा सान्दुंआथ' जि गोराथार नालाय फैखो एबार सारायाव मोजां एवनानै लानोसै दोनसै ओमफ्राय आं मा खालामगोन नैयो काश्मिरि लाल मिर्चा इखौ होगोन आरो आंना इखौ कालारनि थाखाय मोजां नुगोन ना होमबासो बायनाय बायदि एखेबारे ओमफ्राय आं गोबाव लास्टिं जानायनि थाखाय नैयो भिनेगार होबाबो जायो होआबाबो जायो आरो लोगोफोर थेवबाबो आं इयाव इसे होनोसै मानो होनबा आं थाइजौखौ बारा फोरानाखै नालाय ओंखायनो लोगोफोर नै नायदो इखौ एवनोसै सारायाव दे साराय जानखाबाय आङो सारायाव एवनानै लानोसै एसे बेखौ एवनानै ओमफ्राय ग्राइन्डाराव उननानै लानोसै आरोना ज'नो लोगोफोर नै मस्लाया आं देनानै लाबाय ग्राइन्डाराव दहाय एवनायखौ गासिखौबो उनजोबनानै लाबाय आरोना ओमफ्राय नै एबार होनोसै थाव गोथां होबाय ओमफ्राय नै मस्लाया लोगोफोर उननायखौ एसे होग्रोनोसै दा बासिबा दोननोसै नै होबाय दा ओमफ्राय संख्रिया बानलु गोराना लोगोफोर नायदो ओमफ्राय बेखौबो होखानोसै भिनेगारखौबो होनोसै एसे बिदि होबायना मिक्स खालामनानै नायनोसै आरोना मस्लाखौ एसे होनोसै जि गोथाव मोदोमखाबाय जाजाखायो लोगोफोर सानसेना आरो थावखौ नोंसोर फुदुंनानैबो होनो हाबाय फुदुंनानै होनो खिन्थु गोथां होनाया बांसिन मोजां जायो आरोना लोगोफोर फार्स्टआव एसे बोरैबा मोनो
ओमफ्राय एसे जुदि नोङो 10 दिन 12 दिन जाबानो नोंनि थाव गोथां होनाया जि मोजां मोदोमो ओमफ्राय फुदुंनानै होबा आरो नों सानसेनो जाजाबाय साइज नुबायना लोगोफोरलाय बायनाय बायदि बायनाय आसाराबो हास्लाबावलासो एसे बानलु माबा गोरान एसे होना होबावो स्पाइसि स्पाइसि लोगोफोर संख्रिया एसे नांनाय नङा बायदि मोनदों आङो एसे होबावनोसै दे एसे होबावनोसै जेबो मन्त्र गैया लोगोफोरनायलाय माबायदि बानायखो सान्दुङावबो बांद्राय फोराननो नाङा फोरानबाथाय माने बारा मोजांसो जाया थाइजौआ गोरा जायो नै जि साइज जाबाय ओमफ्राय बेखौ आङो गामलायावनो साननै सानथाम फोरानबाय थानोसै आरोना बिदिनो गामलायैनो फोरानबाय थागोन आरोना लोगोफोरनिफ्राय उनाव साननै सानथाम मोजां सान्दुंआथ' दाथ' बिराद गोसा नालाय साननै सानथामावनो जाखायो ओमफ्राय भयामाव सोनानै दोनदो ओमफ्राय नोंसोरो सम सम सान्दुङाव दिहुननानै होबानो जाबाय लोगोफोरनि जि गोथाव जाखासिगोन लोगोफोर जा साइज जाबायना नायलाय लोगोफोर आंनि थाइजौ बानायनाय आसारखौ नोंसोर माबायदि मोनखो कमेन्टआव लिरनानै हर लोगोफोर नोंसोर मानो आंनो कमेन्टआवबो जेबो लिरनानै हरा रिप्लायबो ओमफ्राय मोजां मोनदोंबाथाय कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर माबायदि भिडिअ नांगौ बेखौबो कमेन्टआव लिरनानै हर मानि भिडिअ नांगौ बेफोरखौ लिरनानै हर आं बानायगोन आरो भिडिअखौ नायनानै जेनेबा आं हानाय बायदिखौ खालामसै हायै बायदिखौ मोनबा नायदो लोगोफोर ओमफ्राय आं लोगोफोर नोंसोर बिदिनो खालामनानै भयामाव साननै सानथाम बिदिनो गामलायैनो फोरानबाय थादो सान्दुङाव ओमफ्राय भयामाव सोनानै लाबानो जाबाय जेबो नङा जेबो गोरा नङा बिदिनो ओमफ्राय आसारा नस्थ'बो जालाय बोसोरनै बोसोरथाम दोनबाबो जेबो नस्थ' जाया मोजां जासिगोन जेसेनो गोबाव जागोन एसेनो गोथावसिनसो जासिगोन लोगोफोर ओमफ्राय आरो आं नेक्स्टआव नोंसिनि थाइजौनिनो आसार बानायनानै खिथागोन एबार खिन्थु एसे गोदै गोखै मोजां बानायनानै खिथागोन आरोना बेयो गोखैल' जाबाय स्पाइसि जासिगोन फुरा स्पाइसि ओमफ्राय एबार नेक्स्ट टाइमनिफ्राय आं गोदै गोखै गथ'फ्राबो जि गोथाव मोनगोन बेफोरखौबो जानो नेक्स्ट टाइमाव आरोना ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय लिंकखौ शेयार खालामनानै होबाय ओमफ्राय मोजां मोनाखैबा खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय